तो हेलो गाइस वेलकम बैक माय यूट्यूब चैनल। तो आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांबा लाइक खालामगोन आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामगोन आरो खाथियाव थानाय आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल घन्टाखौबो दाबायना होगोन होननानै आसा खालामबाय। तो अब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामसै बिना बकचोदी। बे बुहुमाव आजिखालि बहुत गुन्दा मानसि दं आरोना खायसे जेराव सासे जिबजों बिसिनि गोसोआ गोजोना, सानै साथाम साब्रै साबाबासो बिसिनि गोसोआ गोजोना आरोना। तो नोंथांमोना नै बे बिथांखौ नायनो हागोन। साला आं मालाबा सानो आरोना आं एथ' हेन्डसम जालायनानै सासे सिख्लाखौनो फथायना लानो रोङाखै। जेराव नैबे आबौ फान्थाव मोखाङा साब्रै साबा सिख्ला फथायना लानो हादों आरोना। तो सिख्लाफोर नोंसोर बेफोरबादि सेंग्राजों बासिना था आरोना, नङाब्ला मिन्थिदों दा। अबे साले तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। साला आं गोसोआव सानदों आरोना बे सेंग्राजों बोरै मोजां मोनज्लायखो बैसोर सिख्लाफ्रा। आं आरो गोसोआवबो सानो बैनि मालासो गरम नामा। तो जेराव सिख्लाफोरखौ गरम खालामो